गोदोनिफ्रायनो बयबो मोजां मोनखादों बिनि खारना जाहैबाय हाग्रामा महिलारिया बयनिबो माने सासे श्रेष्ठ नेता माने अनजाथाव नेता फुजिजाथाव नेता लिडार बे हिसाबैनो माने बिपिएफ दोलोखौ गोदोनिफ्रायनो बयबो मोजां मोनखादों किन्तु माने इउपिपिएलआ थांनाय इलेक्शनाव ओरैबायदि अपप्रचार खालामदों जे सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा 75,000 मोनगोन आरो माने न'खर न'खर साख्रि मोनगोन बेफोरबायदि होननानै प्रचार खालामनायावनो जोंनि रायजो राजाफोरनि गोसोआ बोदोर बावलि जादोंमोन माने बयहाबो गथ' गथाय दं न'खराव माने बेकार सेंग्रा सिख्ला दं बे हिसाबैनो माने दे होमबालाय जोङो जेराव थांबा साख्रि मोनगोन बेखौ साननानै जोङो नैबेखौ होनाय दिनि खिजानि जायलाय खोमा बेखौ साननानै माने थांनाय बाराव माने नैबे एसेम्ब्लियाव माने इउपिपिएलनि केन्डिडेटनो भटखौ होदोंमोन किन्तु थांनानै नुबाय माथो जेबो गैया लाथिख' मा जों थगायजाबाय बे थगायजानायखौ दिनै बयबो माने एखेबारे रोदा रोदा मोनदांजोब्बाय रोदा रोदा गासिबो नुसारजोब्बाय जे जोंखौ थगायदों थगायनानै जोंनि भटखौ लादों बेखौ नुनानै दिनै रायजोफ्रा आरोबाव फिन उल्था माने हाग्रामा महिलारि दोलो बिपिएफजों दिनै फैफिनबाय हाग्रामा महिलारिखौ आरोबाव लाबोफिनगोन आरो आंखौबो होनो जेनेबा एबार खुनु खोथा गैया बायद' माने खुनु सिन्था गैया बे खोथाखौ होनो जोंनि रायजो राजाफ्रा गासिबो होनो माने हारसा बर' गासिबो बे बाथ्राखौ होनदों गतिके बे जोंनि टाइम बे समखौ लानानै जों दिनै ओंखारदों रायजो राजाखौ देखायनो दिन्थिनो नागिरदों जों दं जों जिरायनानै थायाखै रायजो राजानि थाखाय जों दं बेखौ दिन्थिनो थाखाय जों दिनै माखासे प्रग्रामखौ लाबाय थादों आरो ब्लके लादों दिनै बे टाउनाव लादों टाउनाव खेबसेनो लाजाया हिसाबै रेल लाइन ओरै मोनसे रेल लाइन हरै मोनसे बेखौ लादों आरोखि टाउननि मानसियाबो एखेबारे माने माबाथारबाय फेदाब दिनै खुनु बिजनेस गैला दखानदारिफ्रा माने एखमबा ओरैनो दखानखौ खुलिनानै थानांगौ एखनबा 200 थाखानि खुनुरुखुम बिक्रि जायो बिजनेसा जेबो गैला बाजारा मन्दा जोंनि आइ मावफोर माने हाथायाव माने जोंनि मैगं थाइगं फाननानै जाग्रा बिसोरहाबो माने बेबायदि अबस्था बे हिसाबैनो दिनै गासिबो लेभेलनि आइ मावफ्रा बिदा फंबायफ्रा दिनै बुजिबाय जोङो थगायजाबाय जों हाग्रामा महिलारिखौनो जोङो लानानै जोङो बिटिसिआव आलो गोजोनै जों रायजो जाफिननांगौ होननानै दिनै साननानै रायजोफ्रा लोब लोब ओंखारबोदों।